माने आं दिनै बेयाव 2 नं महनपुर गामियावहाय बे बैसागो बरायनायजों लोगोसे फुंखा जानायजों लोगोसे बोराइ बेन्थ'खौ जि सन्मान लानाय हाबाफारि बेखौ नुनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। बेजों लोगोसे उन्दै उन्दै लाइमोन गथ'फोरखौ जे सिरियावहाय फज'नानै माने माखासे गोनां बाथ्रा बुंदों, निसा बेसादफोरखौ लाबा जे गावनि जिउआ मा खहा जायो बेखौ माने बुजायनानै होदों। बेनि थाखाय आं बिराद जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनै रंजानायनि बोथोर आरो बयबो दिनै रंजादों। मोजां नांदों आङो बाहागो लाफैनो मोननानै। बेखिनिखौनो बैसागुआ बर'फोरनि मोनसे रंजाथाइ फोरबो हिसाबै जिहेथु देग्लायनि बैसागुखौ माबायदि रंजानानै बारग'होनो खावलायो रायजो राजाखौ। 2 नं महनपुर गामियाव जे खुंखा जानाय हाबाफारिजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनाय बे हाबाफारियाव जोङो दिनै जोंनि 2 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै मावफुंनाय जादों। दा दिनै नोंथांमोन गासै रादाबगिरिफोरनिसिम आंनिफ्राय साबायखर थाबाय। दिनै जों बोसोरफ्रोमबो बे आयदाखौ लागोन होननानै जोङो मोनसे थिरांथा लाबाय। जोंनि 2 नं महनपुर गामिनि बे आयदाफारियाव जोंनि गासै गामिनि बैसोगोरा 60 बोसोरनि गोबांसिन बैसोफोरनिसिम जोङो बोराय आरो बुरैफोर गासैनोबो जोङो मान बावनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया दिनै जाफुंलांबाय आरो जोंनि गेजेराव गासै खौसेथिजों लोगोसे जोंनि गासैबो हारिमुखौ लानानै दिनै जोङो जोंनि बे गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै मावफुंनाय जादों। आं सानो जोंनि फैगौ गोदान बोसोराव गासैबो जोंनि अनलायनाय आरो जोंनि खौसेथि गासैबो आनान गसाइनि अननायाव जाहाथे जोङो बयबो मोजाङै मोजां थायो बेखौनो आङो दिनै बुंथिबाय। गोजोन्थों। बैसागुआ बर' हारिनि मोनसे जोबोद बोसोराव खेबसेल' फैनाय रंजानाय हिसाबै जिहेतु बैसागुखौ गोबां बर' जायगायाव रंजागोन। बेनि सायाव रायजो राजानिसिम माबायदि रंजानानै देग्लायनि बैसागुखौ बिदाय हरनो थाखाय खावलायहरनो नोंथाङा? आं सानो बैसागोआ जोंनि नंगौ जोंनि सिगांनि रायजो राजा दंखायोमोन जोंहा आरो बेवहाय जोंहा गाजा गोमजायै गोदो खुंखानाय दंमोन होननानै जोङो दिनै जारिमिनाव मोनबोदों। आरो आं सानो जोंनि गासैबो बुहुमाव थानाय बर'फोर जायफोरानोखि जोंनि बर' होननानै जोंनि बैसागोखौ गाजा गोमजाजों लोगोसे अनलायनाय खौसेथि आब्रुथि लाखिनानै गासैखौबो फालिनायजों लोगोसे जोङो मावफुंलांनांगौ होननानै बे गोदान बोसोराव बेखौनो आं खावलायो आरोखि। आथिखालाव लाइमोनफोरा जिहेतु बैसोगोरा सुबुंफोरखौ मान होनाय सन्मान होनाय बियो आथिखालाव माने खोब खम जालांनाय बायदि नुनो मोनबाय थादों। नंगौ। बे समाव आथिखालाव बिमा बिफाया बेयावहाय माबायदि बिबान लानांगोन? नंगौ जोंनि गेजेराव दिनै बैसोगोराखौल' नङा जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा दिनै फोरोंगिरिखौ मान लाखिनो रोङै, गामिनि गेदेर सुबुंखौ मान लाखिनो रोङै, बैसोगोरा सुबुंखौ मान लाखिनो रोङै बेफोरबायदि जों नुनानै मोनदों। नाथाय बेखौ जोङो गामिनि बिमा बिफा लोगोसे समाज आरो गेदेर गोलाव आरो फोरोंगिरि गासैबो जों खौसे जानानै बेखौ जोङो सुद्रायलांनो हागोन होननानै आं सानो। सोलोंथाइनि बेलायाव लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ नोंथाङा दिनैनि बे समाव मा साजेसन होनो? जोङो फरायसा हिसाबै फरायसाफोरा जोंनि जिहेथु जोंहा बड'फानि मोनसे बोसोन दंमोन जे दिनैनि फरायसाया इयुननि जोलै होननानै। गतिके जों बेखौ फरायसाफोरा जेब्लायबो फरायसा हिसाबै बिसोर मावफुंलांनांगौ। गावनि खामानि जेरैहाय फरायनाय आरो फरायनायजों लोगोसे गेलेनायजों लोगोसे थाबाय जोंनि हारिमु दामनाय देनाय बेफोर गासैबो आयदायाव माबा लानानै बिसोरो जाहाथे जाबायदियै जोंनि दानि जुदि जामबुंनि मुगायाव जिहेतु बिसोरो जामबुंजों लोगोसे थाफायाबालासिनो जोङो बै आयदाफोराव थानानै जोंनि जिउखौ दैदेनलांनायाव बा गोरों जानायाव जोङो हेफाजाब होगोन होननानै आं सानो आरोखि।
नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।